हेलौ लोगोफोर, खुलुमबाय आंनि बड' इन बिएम इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनाव थुनानै हो, होमबानो गोदान निउस आपडेटखौ नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' इनदिबिफोरनि दुखु-जारला जेंनाफोरखौ मावफुंनायनि सोमोन्दै सावरायलायनो थाखाय दिनै एबसुनि दैदेननायाव क'क्राझार कमार्स कलेजाव सावरायमेल लानाय जादों। डिआइडि लिटिल मास्टारआव नबजित नार्जारीखौ टप 6 आव देरहाहोनो थाखाय दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम थागोन। नोंथांमोना बयबो अन्नानै नबजित नार्जारीनो 9152915246 आव मिस कल हरबानो नोंथाङा भट होनाय जागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो भटखौ हरगोन। खौरां मोन्नाय बादिब्ला टावांआव थांग्रा बर' लाइमोनफ्रा गोबां सुबुंफ्रानो खामानियाव जयेन जानो मोनैनि फैफिनजोब्बाय आरो बेयाव खामानिनि थाखाय टावांनि लकेलफोरजों आरो बर'फोरजों बुलायनाय जादों होनना खोनानो मोन्दों। आरो बेखौ नुयोब्ला मिथियोदि जोंनि बर' लाइमोनफोरनो दानि गोदान बिटिआर सरकारा जेबो जौगानायनि थाखाय खामानि मावना होनो हायाखै होनना मिथिनाय जायो। बिनि थाखायनो रोजा रोजा बर' लाइमोनफोरा गोजान जायगायाव खामानि मावनो गोनां जादों होनना मिथिनाय जादों। आरो मोनसे गोदान आपडेट भटारफोरनि थाखाय, फैगौ जुन दाननि 18 आरो 20 खालार खालि आसामनि निसामारि होननाय जायगायाव आर्मिफोरा भटारनि थाखाय जयेन लानो नागिरदों। सोरबाफोर थांनो गोसो दंब्ला थांनो हागोन लोगोफोर। एसेनोसै लोगोफोर दिनैनि निउसफोरा, आरोबाव फिन उनाव लोगो मोनफिनगोन होनना मिजिंथिबाय। बाय बाय।